गयबारि बड'सा क्लाबनि रंजालि बैसागु रुफाथि फोरबो फालिनाया साननैनि हाबाफारिजों दिनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला सिंनि रौमारि हालामनि गयबारि अदेबानि फोरलां बाबाजिनि जोनोम गामिनि बड'सा क्लाबा गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो 25थि अदेबानि रंजालि बैसागु रुफाथि फोरबो फालिनायखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंबाय। मख'जाथाव बाथ्रादि गयबारि बड'सा क्लाबनि रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादजों खुंजानाय देग्लायनि रुफाथि फोरबोजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि गेलेमु, थुनलाइयारि आरो हारिमुआरि आयदानि बादायलायनाय जालाङो। दिनै जोबथा एबा गेवलां मेलनि हाबाफारिखौ गयबारि बड'सा क्लाबनि रंजालि बैसागु रुफाथि फोरबो फालिथाय आफादनि मासिगिरि रनजित ब्रह्मआ मासि लानानै सामलायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, रंजालि बैसागु रुफाथि फोरबोजों लोब्बा लाखिनानै सेबखांनानै दिहुननाय गयबारिनि गोसोखां नेरसोन बिसम्बिनि बेखेवगिरि आलासि महरै साहित्य अकादेमि बान्था मोननाय राजा देबजित बसुमतारीआबो बाहागो लायो। माननि आलासि महरै लिरगिरि बिनद बिहारी बसुमतारीजों लोगोसे समाज सिबियारि अजय मुसाहारि, सर्बेश्वर नार्जारी, खाग्राबारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि दिनेश चन्द्र ब्रह्म, फोरोंगिरि समाज सिबियारि रोहोसा ब्रह्म, चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारी, काजलगाव दखरा एबसुनि आफादगिरि फाखन ब्रह्म, गाहाय नेहाथारि अमर इस्लारि, रौमारि इउनिट एबसुनि नेहाथारि दान्ताल औवारी आरो गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रादि गयबारि बड'सा क्लाबनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोबथा साननि गेवलां मेलनि हाबाफारियाव गामिनि बैसोगोरा सुबुंफोरनो मान बावनाय जर'खा हाबाफारि लानाय जायो। गुबुन फारसेथिं गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो गयबारि बड'सा क्लाब रंजालि बैसागु रुफाथि फोरबो फालिथाय आफादनि मासिगिरि रनजित ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। गोजोनथाव बाथ्रा जे दिनै चिरां जिल्लानिनो सापागुरिनि एसे साहा थानाय जायखौ माने गयबारि गामि होननानै बुङो, गयबारि गामि लोगोसे गयबारि गामिनिनो बड'सा क्लाब जथायै आरो लोगोसे खुंफुं आफाद लोगो नांनानै मा होनदों बेवहाय सिलभार जुबिलि माने बैसागु रंजाथाइ फोरबो खुंदों। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानो आं जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना गोबाव सम 25 बोसोरनि सिगांनिफ्राय जे जोंनि माहारियारि जे फोरबो बैसागु बेखौ माने बिथांमोना मेहेरगोनाङै आरो गाजा गोमजायै बिथांमोना खुंबोबाय थादों आरो दिनै बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै सिलभार जुबिलि हाबाफारि बिथांमोना खुंदों। जे हाबाफारिनि गेजेरजों जे जोंनि हारिनि जेनाखि हारिमुवारि रैखाथि बा दोरोङारि जे रैखाथि बा जोंनि दामनाय देनाय बा मोसानाय मुसुरनाय जे जोंनि फोरबो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गोजौ फारसे लांनायाव मदद जागोन आरो उन जोलैनो मिथिहोनायाव मदद जागोन। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांजों माने बे हाबाफारिजों लोगोसे आङो मिजिं थिदों जे माने जोंनि हारिनि गेजेराव बा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय जे फैथों आरो गासिबनिबो सुबुं माहारिनि मावनो लानाय थांखि बिथांखि बा सिमां बियो मोगथाङाव जाफुंदों आङो आसा खालामदों। लोगोसे मैया जे फोसावनाय एसएसएलसि आनजादनि जे माने जायफोर माने उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननिसिम आङो माने कंग्रेचुलेसन बा अभिनन्दन बा आङो गाहाम हामलायनाय आङो बावहरदों। आरो फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बिमा बिफानिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे मिजिं थिदों दे बिथांमोना हायार इडुकेसन लानायाव जथेस्थ' नाजाबावनो गोनां दङ, नाजालांबाय थाथों। जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ बबे एंगेलनिफ्राय जों मदद खालामनो हायो जोङो नाजागोन। लोगोसे जायफोर माबा मोनसे खारननि थाखाय उथ्रिसार जानो हायाखै मोनसे गोसोनि बोलो आरो नाजानायखौ लानानै फैबाय थानाय समाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोनखौ मिजिंथिनानै आङो फिन माने दिनै चिरां जिल्लानोबो माने स्पेसियेलि आङो साबायखरखौ होनो बावदों, कंग्रेचुलेसनखौ होनो बावदों। मानो होनोबा चिरां जिल्लायाव मोजांथार मोनसे रिजाल्ट खालामदों। आसामाव माने गिबि मासि आवग्रिबावदों। थांनाय बोसोरावबो माने गिबि माने मासिनो आवग्रिनो हादों। बे समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराबो बेबायदि नाजानायनि गेजेरजों मोजां रिजाल्ट खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिनानै साबायखर बावबाय। गोजोनथों। आथिखालाव बर'फ्रा आगु बैसागु मोनसे फोरबो फालिथायखौ फालिनो नाथाय बेखौ माखासे दैदेनगिरिफोरा बे ओंथि गैया होननानै बुंबाय थादों। दा बे बेलायाव बुंग्रा मानसिफ्रा बुंबाय थागोन, खामानि मावग्रा मानसिफ्रा रंजाबाय थागोन। बेवहाय मोनसेल' जे जोंनि रंजानायनि नामाव रंजानायल' जाया, बेवहाय जे जोंनि हारिमु रैखाथि जौगानाय आरो बिनि मोनसे माने रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव सिगनिफिकेन्ट बा जोंनि गेजेराव मा ओंथि दं बा मा मुलाम्फा दङ बेसो मेन थांखि। बुंग्रा मानसिफ्रा सोंखारिबाय थाखायो, मावग्रा मानसिफ्रा मावबाय थायो। दा बेवहाय माने मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों मोनसे रंजाथाइ फालिनाया बेयो आगुबो जानो हायो, बेयो गेजेरावबो जानो हायो, बेयो मालाबा उनावबो जानो हायो। बे आरो सम आरो बोथोरखौ लानानैसो जागोन। बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। गोजोनथों।
मैयानिफ्राय लानानै दिनैसिम नोंथांमोननि गामियाव रुफाथि मायथाइ फोरबोदों आसलथे बे रुफाथि मायथाइ फालिनायनि मेन बे मोनसे मा होनो मिथिंगाखौ मान होनायनि गुदिजों जोंनि आजै आजौमोननि दैबोनाय दिन्थिलांनाय जे इसोरनि जे माबाफोर अननाय मिथिंगानि गेजेरजों जों बेखौ खौसेथि लानानै नैबे रुफाथि मायथाइखौ गामिनि जेसेबां उन्दै गेदेर बोराय बेन्थ दं आरो थागोन उनसिम खौसेथियै जाहाथे रायजो जानायनि गेजेरजों बे फोरबोखौ जोङो खुंफुंनायनि थांखि गुबैयानो बेनो। बे फालिथायाव नोंथांमोना मैयानिफ्राय दिनैसिमाव मा मा हाबाफारि लाबोखो? दा मैयानि हाबाफारियाव जोङो गोबां एसे आयदाफारि खुंदों। जोङो फोथारखौ देखावदों, बेनिफ्राय फिरफिला बिरहोदों, रुंसारि जालांनाय बिमा बिफा बिबै बिबौनि माबाखौ जिउ देहाखौ जोङो मान होदों। इसोरा बयखौबो मुलुगाव सान्थि होथों होननानै अखा मोजां दै मोजां बार मोजां मोनथों होननानै जोङो जैग होदों। जिहेथु जोंनि बर'आ गोदो राजा दंमोन, बे राजायानो बे जैगखौ होबोदोंमोन। जैगनि उखुन्दैजों जोमैयाव जाहाथे अखा जाहैनानै बुहुमाव अखा गोग्लैयो, बे अखाजोंनो जोंनि आबादा जिउ जिबिया जाहाथे जाफुङो, गायनाय फुनायाव जोङो गोहोम मोनो। दा बे थांखिया जाहाथे जोंनि गामिनिल' नङा साफ्रोमबो बर' हारिया बुहुमाव थांनानै थासान्दि इसोरनि अननायजों बेफोरबादि जोंनि बर'नि अंगुबै एंगारनो हायि बैसागुखौ जाहाथे मुलुगाव खुङो, गाव गावनि कृष्टि फलाखौ मुलुगाव सिनायथि होयो। आरो जोंनि बे बैसागुखौ फालियाबा जोंनि बर'फोरनि मा होनो थांनानै थानायनि मानाबो गोमोरलांगोन, जाथिया थेर बेर जागोन आरो गावजों गाव अनलायनायाबो न'खर संसार जानायाबो गोजोन जागोन। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।